ओइ मा गस्ला गानदोंलै सोरानि सोर बायना होनाय बाबा थेबगाङा हा बाबा बाबा बायना होदों ना? सैमायालाय सैमाया सैमाया। बोरो सैमाया अबे अबे सैमाया बा फैनाय फैनाय मा गस्ला नोंनि मोजांथार नुदों। हाय होन दे दे हाय इदि होन दे हाय इदि होन दे आंनो बाबाया बायना होनाय गस्लाखौ आं गानदो होन दे दिनै दिनै होन ओइ बबा हा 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 बिनि अ बिनि नानिया हा जोंहानि आय आय अबेनि नानियालाय होनदों जोंहानिनो दे कबिल हाय इदि होन दे। हाय। आं गामि थाबायनो फैदो बाबु लानाव होन दे। बा जनथा लंपेन्ट गस्ला सोर बायनानै बाबाया अबेनिफ्राय बायनाय अबे इयाव अबे इयावलै हो? लाबो आं खेबाय हर खेबाय हर। अबे इयाव ओइ थफ्लाय हर हिनजाव मोनाखै गोसो गुदुं र' फाथिलायनि होनबा। बा हा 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 मा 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 होनदों माबो माबो मा होनदों? खन्थाबो नामा? हा मा इयो इयो मा इयो बोरो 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 नाय होनो होनो इयो मा इयो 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 मा बाबु बाबु नै नै लोगोफोर जोंहा माइनाव प्रितम औ सोर इयो माइनाव जोंहा इसानाव मोदाय जानो थांनि माने फुजा होदो फुजा जानो थांनो नागिरदों जोंहा नामा कपिल प्रितम हाय होन बहा थांदों जों खोथा हो है जाम्बासो नोङो। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरनाय बावहरनाय थाबाय। नै जों दायो इसानि आइ लोङानियाव न' खाथिनियाव फागि आरो जोंहानि इसानाव जों फुजा होनायाव थांनो नागिरदों ना खुरि नै जों थांबाय थानोसै कपिला सिगां सिगां अ पितमा नामखौनो बावगारबाय थायो आं इसानिखौ सानैबो समान समान ना जेवजा रखमसो सानैबो। गैयाबा मेगनासो आलौदो आरो बिमा बामनायखाय। अ आखाइ होलाव हरो जोंहाना। गावानो बोरै सिखायना लायो इयासो। खोथानो लाबोलायोना। नै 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 दादाया मेथाइ लाबोना होफैदो जोंहानो माखासे मानि नै नै न'ला माइनाव ला न' अबेनि फैसा मोननानै बिदि लाबोना होफैदों नोंलाय? ए सोर इयो सोर इयो गगा मोनदो सोरना गगा मोनदो? जाखांनानै फैबाय जोंहा ओमफ्राय नानि नानि जानो लुगैदों दिनै कपिला मुसुगुर दुसुगुर फोनलायनाय गस्लाखौ नाय गस्लाखौ गस्लाखौ खिथि मोनालायबाय नै लोगोफोर जोंहा मैयायो आइ लोंहानियाव फुजा होनायाव ओंखाम जाना फैनाया गोबाव जाबाय ओमफ्राय आं बारा भिडिअ बानायनो हायासै गथ'खौ लानानै ओमफ्राय उनाव नै दिनैयो आरोबाव न' गाहायाव जोंहा होबावहांदो ओंखायनो नै जोंहा दिनै फुंनि ओंखाम जाना लाखाबाय ओमफ्राय माइनावखौबो दिनै बिजि हैनांगौनो बिजि हैनो थांनो नागिरदो ओमफ्राय नै जों दायो ओंखाम जागासिनो आसोलखानियाबो जाबाय दङ नै नाय लोगोफोर दे हाय होन दे सानैबो मा ओंख्रि खोथा कबिजों ना थ' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, जोंहानाव पिटमा खानाय हाजानो फैदों जो टेबुल। ओमफ्राय खानाय हाजानो फैबाय दं इयो मैयानिफ्रायनो। गं एसे गं गं। ओमफ्राय आं नै नेरसोनखौ हानो खोथाबाय, जोंहानि बिबोनाङा नै हाना होबाय दङ। पिटमा बोराय मदद नामा पिटम? मा मडेल हानांगौ खोथा? एसे थाबावथोनो। थख्ला हानानै दे थख्ला। है हानि गरम फैखाबाय। माबायदि? सोरबायदि? बा जोंहानि बाबु बायदिसो हानांगौ नैनो। बा एसे होलां ओइ, एसे होलां दे दे हाय होनहर। हेपि हलि। हलि नालाय हलि गेलेबायानो गथ'फ्रा। नोंथांमोननिसिमबो गासैनिसिमबो हेपि हलि लोगोफोर। हेपि हलि नोंसोरबो। जोंहा रावबो गैया, आइमोनाबो आइयाबो बाबायाबो नै इसानाव थांदों न' गाहायाव नेरसोन लानाव फुजा होदों नालाय इसा। जोंहाबो दा थांगोन। ओइ नार्स लाफैदो र'। देलै। हलि होनना हरनि र'। हेपि हलि। दाखालि माबादों। नै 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 गैयानो। हेपि हलि। मालाया माखौ फोनो ओरैनो इसान बिहामजोआबो आंखौसो फोनदों। सोरो? फ्रिया लावदुम। माब्ला होननाय? दहाय सेस्ला सिबनायाव। ए ओइ हलि गेलेनो लेंहरदों। ओइ जोंहा नापिटखौ मानो होसोदो? नापिटखौ मानो होसोदो नोंसोरो? ए खोना हामा गथ' लोमजादों, हामा गथ' लोमजादों। दे दे सारनाङा हामा गथ' लोमजादों। सोरो? नोंहालाय गथ' लोमजादों आंखौ फोननाङा, हाबलायनाङा, फोननाङा हामा गथ' लोमजादों हामा दै गथ'नाव। होनगोन नामा दे मा होनगोन होना मानो हायोन सबबो थानानै बोरमाफोरा। थां नोंबो। ओइ थां आङो ना। दे फटक दिखांनि। बय हिनजावखौ होनना होलांजाजोब्बाय। ए बुदिं दिं नोंखौ माबाजोबसिगोन। नायसं नायसं। ओइ दोनथ' बस्थायावनो। नै लोगोफोर, जोंहा दिनैसो बोरमा फिसा जादो। हिनजाव मासे हौवा मासे मानै। जों हलि गेलेदों। जों हलि गेलेदों। जों हलि गेलेदों। हेपि हलि। हेपि हलि। हेपि हलि। सानैबो फोनलाय। मोखाङाव फोनलाय, मोखाङाव फोसानिबो। रानस्रोम लांजोबलांबाय। बिदिखौनो थांसै जोंहा नै बखालि खानाया अ बिमा खानाया। ओमफ्राय जोंसो माने लानानै बिसोरखौ थांनो हायानो सानैदो। बेखौनो थांनो हाया एसे खाथिखौनो नोंसोरो बुरि बुरि मानसियानो। थांबाय थानोसै जोङो। टनि न' नेहै थां टनि थां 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 टनि थां थां जों बिजिखौनो थांदो थां। बेखौबो खुना लाबोनांगोनहाय। थां टनि न' नेहै थां थां। आइया मोनफैबाय नै लोगोफोर, सान्दुं गोसायाव भिडिअ बानायबाय थादों आं। ओमफ्राय नै ओंखाम उखैनानै मेथाइ जाबाय आं सया स्टिक। दा दसे थानानैसो थांसिगोन आं न' गाहायाव। फुजा होदो ना आइया थांग्रोबाय, दा आइया लांनो फैसिगोन आंखौ। माइनावाबो नै उन्दुबाय, जि गाबखादो बिजि होनायाव गंथाम मानि होदो नालाय। नांगे। थांगोन जाबाय। जाबायथ' र'। थौ इयाव गाखोना थांनि आङो। नै लोगोफोर, आङो फुजायाव ओंखाम जानानै फैखांबाय। ओमफ्राय नै जोंहा माइनावाबो गंथाम गंथाम बिजि फुदो नालाय खें खें जाबाय दङो, मोनथाम मोनथाम फुदोना। थ' ओंखायनो भिडिअखौ बानायबाय थायासै आङो। ओमफ्राय न'आव फैफिनबाय आङो, आइमोना थांफिनबाय आंखौ दोननानै। थ' दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामहर, कमेन्ट खालामहर आरो सोरबा गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदाबाव लोगोफोर। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय।